बिसिनि मोखांनो सबाय बिमाया बारा जानाय बायदि मोनबाय खोमा सिबाय ट्रेक्टरनि फैसा बुथुमनो थांदों हासबेन्डआ गामियावहाय सफैबाय नालाय आरो माथो सनाफोर फिलआप खालामनो होननानै रेडि लाबाय 80 बोसोरनि आंनि पासबुकआनो खुलुमबाय सोनाफोर आंनो जोबोर बयबो नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय बिमाजों जे फवारनाय महर लानाय आरोना सोनाफोर दामु गैयिनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं आरोना बेनिफ्राय मा बुंनोनै खोमसिलायबाय मिस्टार हासबेन्ड आंना दिनैबो न'आव थांदों मैया बिखुनजोनाव थांबाय दिनै न'आव थांबाय दिनै न'आव थांनाय नंलामोन बे थांनायनि खारनाबो आंनो आरोना बे थाम्बनेलाव होनाया बेनो सोनाफोर उफाय गैया बिसिखौ एसे साफ साफाय खालामनो साननानै बेस्रा होसोलांबाय आं दाख्लैयो इटा पार्टिनि ब्लग होनायाव नोंथांमोननो खिथादोंमोन ना आङो आङो फैसाखौनो थाइसेबो मोनाखै ट्रेक्टरनिखौ होननानै स' बेखौनो माने रायलायदोंमोन नालाय ओमफ्राय फैसा हरनो होननायखाय थांदों आरो लायनो थांदों बेखौनो बेनिफ्राय आं मा खालामनो खोमसिलायबाय बिथाङा दाबो सफैयाखै दानि बावैसो फनाव हरबाय आं दाबो ओंखारबोथ'वाखैनो होननायखाय आरो माथोबाव साहा लोंनो लाबाय आङो माने नेदोंमोन आङो दा फैबा ज' लोंनोसै आरो माबा नङा माबा मोनसे जाग्रा लाबोयोना गोथाव हासबेन्डआ ओंखायनो आरो ओमफ्राय दा गैया हारसिंनो लोंनोसै जाग्रा जेबो गैया बिस्कुटसो लाला आङो लोंनानै लागासै सनाफोर ओमफ्राय ज' थाबाय थानायखाय सानसे ज' गैयैखौनो बोरैबा मोनलायो फालथुसो ओमफ्राय दिनै सनाफोर आं ओरैबायदि नोंथांमोननि जाय भिडिअ हगारदों नायबाय आरो नायसोमगासिनो बिसिनायाव गुलि थानानै आरोना आङो उन्दैफोरजोंहाय उन्दैफ्राबो ओरैबायदि गोदोरजों बोथोरा दिनै माबायदि सोरनि जायगायाव बिदि क'क्राझाराव अखा थाइफ्रि थाइफ्रा जागासिनो दसेनो थाइफ्रि दसेनो थाथ'यो आरोना जोंनियावबो जादों धुबुरियावबो बिदिनो आरोना ओमफ्राय दाबो नै थाइफ्रिलायबायसो मिन्थिया बोरै फैगोनथाय आंथ' होनहरबायमोनसो फैयाबा दिनै दाफैसै खोमसिखाबायानो होनहरदोंमोन आङो गाव दा मा खालामो मिन्थिया आङो ओरैनोथ' हारसिङै हर थाफेरा बियो बुजिस' हाला आरोना सोनाफोर बाट पक'रा नेयै खुदै मन' आं साहाखौनो लोंनोसै आरोना ओमफ्राय फिसालायाबो गैया लोमजानानैसो दङ आरोना मैयानो लोमजानानै बारा मोजां गायाखै स्कुलाव ओरैनो देहा बारा मोजां नंखौ लानानै थांबाय माबा रिडिं अरेल माबा जागासिनो दं नालाय एनुवेलनि ओमफ्राय दिनै टिउसनाव हगारहरासै आङो दा एसे मोजां मोनबायना बाबा मुलि जानानै दे उफाय गैया लोमजादों होननानै थानोनो मोनला टाइम गैया बेबायदि फरायनांगौ मैया मोनायावथ' फरायनो हायाखिसै दहाय फुङावबो बिदिनोसै होल्लां होथां जेने तेने स्कुलाव थांबाय दे बेनिफ्राय आङो दिनै सानसे ब्लग्सखौनो बानायखायासै आरोना हासबेन्डबो गैयिजों जाबजों मा देखायनो लागाबो जेबो गैला ओंख्रिफ्राबो फुरा ओरैनो बेखारसा जाबाय जोङो जेने थेने आरोना ओंखायनो आं दिनै ब्लग्सखौ बानायला मैया बिजनियाव थांनायाव मोननै फुरा ब्लग्स होखादों जायखौ नोंथांमोना अनसायदों थेंक इउ स' माच आरो आइनि लेक्सारखौ आइनि मिनिनायखौ नोंथांमोनाथ' बिराद मोजां मोनदों आरो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना आङो बेनिफ्राय ओंखायनो आं नै दासो स्टार्ट खालामबाय गोसोखांनानै दिनै आं जेबो भिडिअखौनो बानायासै आंहा लोगोफोरजों बोरै एटाच जानानै थानो होननानै आं स्टार्ट खालामबाय आरोना गोसोआ उसाव मोनसिनबाय बारा हासबेन्डआ मोनाबाबो सफैयासै नालाय गोसोफ्रा उसाव मोनसिनबाय सब ब्लग्सखौनो मोनसे स्राय स्टार्ट खालामबाय आरो मा देखायलांनो हाया सनाफोर सेयार खालामलांनांगौ बहुद दङ ओमफ्राय थेवब्लाबो आं अलसिया जानानै आङो सानाव बानायासै आरोना सोनाफोर फिसालाखौ दा एसे लेखा फोरोंनानै लागोनसै आङो खानाय फिथौफ्राव खाना होबाय आङो नै एकदम खाथारा हलाय मालाय नायनो सुना आयै नापाथि सरखारा आयै थोद गथ' बिफाखौ नेबाबो मोनासै नालाय दखानाव खारलांबाय फिसालाया खोमसिलुलायबाबो आरोना ओमफ्राय बिमानि खामानिया नायदो मा कुइसनखौ लिरनानै दोनदे अननानै जालायलायो आरोना मा खालामनो आंबो बारा रोङा जेखौ रोंगौ बर'फोरखौ एसे हायो नालाय बेफोरखौनो एसे फोरोंनोसै आरो बर' मिडियाम फरायनानै देरबोनाय बिमायाबो माथो खालामनो लुइला रोंजोबा आंबो जेने थेनेसो जेसे हायो एसे फोरोंनोसै आरोना देहाया सुग गैया दसेनो दुखागोन टेन्थ'लागासिनोसो उन्दैयानो जारलासो गाबोन थाखाय बेखौ आरो मुरायलांबाय जादो आरो फरायदो बिफाया सफैयासै नालाय गावनो लायथारबाय आरोना बिफाखौ नेगोमाबाय थादोंमोन बाबा लाबोगोन बे होननानै जादो दे ओमफ्राय सनाफोर जोंना मोनानि जानाया नै जाब्रासो आरोना दालि ओंख्रि दहायनि कबि एवनाय ओमफ्राय आलु भाजिसो जेबो गैया साम'साव एसे घि लादों आरोना बिथाङाथ' नै आलु भाजाजों घिसो ओमफ्राय आंहा बिमा बुरैया नै बानानैसो आरोना बानानै उन्दुलांबायमोन नालाय फिसाजोआ ओमफ्राय खेवासै आङो ओमफ्राय बिथाङा फैमारासै न'आव थाबाय दिनै माने अखाबो हादोंना
आंनो बादा हरखादों दा फैसै होननानै अखा हानायाव मानो फैबावनो होननानै आरोना ओमफ्राय थाबोबाय दिनै थाफेरामोन बियो मानि थाखाय थांदोंमोन बे खामानियाव जाफुङाखै नालाय ओंखायनो थाबोबाय बियो जेने थेने गाबोन खयथायाव फैयो फैथोंसै आरो नो टेनसन थानोसैलाय जोंहालाय बिदिनोखा नङा होमबा दा फैनायखायसो ज' थानो मोनथ'दों अब्लाबो सुथि जोबाखै नालाय बोरैबा मोनलायलायो आरोना गैयाबाथाय लांदां लांदां मोनानिफ्राय आंना ओरैनो जालाबायो आरो घि दंबावोसो गुदुं गुदुं आरोना नो टेनसन जानांगौल' गारिखौ जादो एसे बाबा जै घि मोनबाय आलु भाजा मोनबाय फिसालायाबो जेबो नांला बोरैबाथार बिमा बायदिसो बेबो अजन बिदि बानायनानै जानांगौ आरोना बिमाफोरा दोनबाबो दानो सिखारगोन ना आधा जाफुनायावनो सिखारो सोर लानो सोर मानो सोरबाफोर मिरामिस खासो नालाय जानानै लागासै आं गबनो बेहाबो बिदिनो जागासिनो दङ साथाम जाबाय आरोना जोङो ओमफ्राय सनाफोर जेने थेने ओंखाम जाखांबाय गयाथ' दा आंना एभेलेबेलसै आरोना न'निफ्राय लाबोनाया बिजिनिफ्राय लाबोनाया ओमफ्राय फिसालाया ओरै बाबा एसे रेस्ट नांगौलायनो ओंखाम जाखांनानै आरोना ओमफ्राय आंनि रुमखौ नायथ'नांला दुरुङाव एकदम गथ'नि जि दङ मानो होनबा दिनै सान्दुं गैया नालाय थिखांना फैजोबनाय बेनिफ्राय सनाफोर नैबे सफैनाय बुस्थुआ आंना रेडि लाबाय आङो दासो फिलआप खालामसै आरोना मैया लाबोदोंबाबो आं मैया खालामाखै दा फिलआप खालामसै खुसियैनो एक्सेप्टआ मादि जायो नायनोसै सोरनाफोर खालामग्रोनोसै मबाइला गंसेल' ना बेयावनो दा जेराव रेकर्ड खालामदों बेयावनो फिलआप खालामनांगौ सोरनाफोर आं फिलआप खालामनानै लाग्रोनोसै खुसि एक्साइटेड जागासिनो दङ र' अके आरोना सोरनाफोर भेरिफिकेसना साक्सेसफुल जाबाय आंना पिन क'डखौ आङो बेहाय एड खालामनानै होबाय साक्सेसफुल जाबाय आरोना दा बेनिफ्राय बेंक एकाउन्ट एड खालामखानो सानदोंमोन आङो ओमफ्राय खिन्थु एड खालामजाथ'वा आरोना माने अपसना ओंखारथ'वाखै गुगोलाव सार्च खालामनानै नायबाय आङो बाट सानथाम उनावसो एड खालामनांगौ होननानै ओंखारदों आरोना थ' एनिवे बे मोनसे स्टेपआ जाबाय आंना बे बेंक एकाउन्टखौ एड खालामनाया साक्सेसफुल जाबानो नो टेनसन जेब्लाखि जादोरा आरोना ओमफ्राय नै उन्दैफ्रा उन्दुलांजोब्बाय आंना ओरै सासे हासबेन्डबो गैया नालाय दिनै खालि साथामजोंनो बाव बेनिफ्राय मा होनो ट्रेक्टरनि फैसा बुथुमहैदों बिथाङा माबा मा होनो आंहा सबायबिमा सार्जारि खालामनांगौ ना नै सबायबिमाया जेव जाथारबाय नालाय सबायबिमा सार्जारि खालामनांसिगोन आंहा ओंखायनो ट्रेक्टरनि फैसा बुथुमहैदों आरोना बिदि होननानै थांदों दहायो माने आंहा आगोलावहाय गावनि ट्रेक्टर बायनाय समावहाय आङो आंनि रेकारिं थाग थिग मोननाय फैसाखौ होदों नालाय ओमफ्राय आं होदों नालाय आंहा सबायबिमासो सार्जारि खालामनो आंहा रेकारिं दोनदोंमोन नालाय ओमफ्राय दहाय थांनाय समाव गाहा जाबाय आरो नोंनि सबायबिमा सार्जारि खालामनो होननाया फैसाखौ र' लायनो आङो हरनो नागिरदों होननानै थांदों आरोना एकदम सानैजों जि मिनिथावनो सबायबिमाया दङ नै मेगन खाथिनाबो देरगुलायबाय आरोना आंना बेहायसो बारा नुवा केमेरायावहाय दाम बारानि केमेरा नालाय आंनाबो ओंखायनो रियेल मोखांखौ नुवा बिदिनो बिउटि प्लास जाहैबाय नालाय ओमफ्राय दङ आरो सबायबिमाया फिसा ओमफ्राय नङा माने सार्जारि खालामा बे मोनसे जों मिनिनि थाखायसो आरोना माने बोरै माथो रायलायबाय थानाय बिदिबो एसे मिनिबाय आरोना सोरनाफोर बुरायनानैलाय मा सबायबिमा सार्जारि बाल जिखि जादोला देराबानो जाबायना जेवसिन जानाय मोनलायलाङो आरोना एखमबाहाय आसलियाव जाय लोगो मोनो बेसो मिन्थिसिगोन आंखौ मबाइलावथ' नुवा होनगासिनो दङ आंखौ सोरबा सबायबिमा जेव नोङा दे आब' बाट नोंगौ रियेलाव नुबा नोंसोर बागदावलायगोनसो आयाव सानख'नो हालाय सबायबिमा होननानै आरोना जाय आंखौ नुखानाय जाय आंखौ मिथिखानाय बे मिथिखासिगोन आरो फाग्लिया थिगखौनो बुंदों होननानै फाग्लिया सयथ'खौनो बुङो बियो गोदोबो आरो दासिमबो होननाय जेबो दुनानै लानाय गैया आरोना आंनाव जा दं बेखौनो रोनावखायो आङो सनाफोर बाट फैसाखौ लायनो थांदों खिन्थु बेनिनो एसे एनै लाथ' लुथ' खालामनानैबो लानाय जादोंमोन नालाय बेफोरखौसो जोङो दा मोनग्रोबाबो सुख'ग्रोगोन आरोना स' आखाइयाव फैयोबाबो फैया होननानै बुंजायो आरो दा माने आखाइयाव फैयोबाबो आंनि आखाइयाव थानाय नङा बुस्थुआ मोनगोन ओमफ्राय थांफिनगोन मोनगोन ओमफ्राय थांगोन आवगोलनि लाखानाय एसे एनै दं नालाय सनाफोर होदेर खालामनाय बेफोरखौसो सुख'स्रांगोन आरोना फैसाखौ मोनोबाबो आंहा दानो नेक्लेसखौनो मोनथ'नाय नङासो नेक्स्ट मोनबासो आङो नेक्लेसखौ मोनसिगोन खोमा सनाफोर
ओमफ्राय सबाइबिमा सार्जारिखौबो खालामनो मोनसिगोन खोमा आपडेट होलांबाय थागोन नोंथांमोनजों आं लाखोमाखैया बाथ्राफोरखौ आरोना आपडेट होजाथावखौ सेस आपडेट होखायो आङो नोंथांमोननो एकदम लाखोमा जाथावखौल' लाखोमाखायो फैसा दाहार होनांगौ थाबाथाय आं ओरैबायदि टेनसन जायोना उन्दुनो ओंखारा आङो थाइसे थाइनैबाबो उन्दुनो ओंखारा आरोना दाथ' आरो बिदि लादेर लुदेर एसे खामानि दंबावोसो टेनसनानो जोबनो थाङा ओमफ्राय बेहा बुङो मालायना लाख लाख दाहार थायो नोंहा मानो एथ' टेनसन जायो होननानै टेनसन जायो आङो दाहार थानो नाङा आंनि आखायाव नांगौबा जिर'आनो थाथों खिन्थु आंनाव दाहार लानाय थानो नाङा आरोना बिराद टेनसन जायो आङो दा जाखिनि एसे एनै दङना खर'आ आंना बेखौनो खर' गरम जागासिनो आंनाव ट्रेक्टरनि फैसा फैलागि दाफै बेफोरखौ सुख'नानै साफा खालामथारदो नोङो फैसाखौ बुथुमथारदो होननानै बुंगासिनो आङो मिनिनानै थैनोसै गावहा मा एसे टेनसन लायो नोंलाय होननानै आरोना बेनिफ्राय दा टाइमाबो जाया नङा जाबाय नै 10:30 बारलायलायबाय 11ता जानोसै ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारबाय आङो नोंथांमोननि जाखिनि उन्दुनो ओंखारजासिम भिडिअ नायनो हायो जाय भिडिअ हगारदों बेखौ एसे नायसोमबावनोसै आरोना सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय बेलाइकनखौ दाबायलांदो मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना गालांदो आंबो बारा जेबो देखायनो हायाखिसै दिनैहाय बिराद मेंनायबो मोन्दों मैयानो सानसे थांलाय फैलायानो मेंबाय बोराय गैयिजों जाबजों खामानिबो गैयि जाबजों दिनै गोदो ओरैनो थाबायना बिसिनायावनो सोरनाफोर लाइक कमेन्ट खालामलांबानो जाबाय थेंक इउ स' माच